Hey guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अन्नानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला लोगोफोर सानजौफुं जाबाय आरोना माने संनाय जानायनि टाइम जालायबाय आरो ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजोंबो संनाय जानायखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय सागुमैया ना लाखिदों होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा ना लाखिदों मिन्थिया आंबो आं स्कुलावसो थांदोंमोन नालाय बाबुखौ दोनलांनो ओमफ्राय नायनोसै आरोना मा ना लाखिदों बेनो नामा सायखानाबो दोनबाय सागुमैया सायखानाबो दोनबाय आरोना लोगोफोर ना लाखिनानै नै मा नाथाय बेयो मिरगा खोमा जानांगौ होमब्ला आङो दालिजों संनो खिथादों आरोना होमबा दालिजोंनो संनोसै आङो मुसुर दालिजोंनो संनोसै अब्ला दिनै लोगोफोर नोंथांमोना आंनि संनायखौ नायलांबाय थादो मुसुर दालि अब्ला लोगोफोर आं सुना लानोसै आरोना दालिखौ सुखांना लाखाबाय आङो दाना दैयाव एवफ्रामनोसै ओमफ्राय दालिखौ आं कुकाराव होनोसै ओमफ्राय नै आङो दायो जगार खालामखाबाय आरोना लोगोफोर बानलु सामब्राम गुफुर बेनिफ्राय हाइजें जाब्रां गरनै लाबाय ओमफ्राय जिरा जाब्रां जायोना जाया लोगोफोर ओमफ्राय आं खिनिखौ माने देगोन आरोना खेबसेनो जमा देखागोन आं माने खेबनै खेबथाम देबाय थाया खेबसेनो देखानोसै आरोना लोगोफोर देखाना लानोसै सियाबो देनजारखासो जोंहा बे दालि जानोसै रुनोसै ओमफ्राय इयावहाय सारायाबो दुंखाबाय थाव होना लानोसै पियासखौबो हाखाबाय ओमफ्राय नै दा देनाया खेबसेनो देखाजोब्बाय जमानो थाव सेरखानोसै आं खेबसेनो माने थाव सेरखानानैसो संखानोसै आङो दालिखौ सेरग्रोना लानोसै पियासखौ गारनोसै हालदै होनोसै मस्ला देनायखौ जियावनो होबाय दालि होनोसै आं दै होनोसै मारिनोसै ना कुकारखौ मारिनोसै गिदिर खालामफिनबाय आङो नाखौ एवफ्रामखानोसै नाखौ होनोसै जोंहा मामब्रिया दाउ माखा बिमाया गैला बिमाया दैबायसो
बेसेरा बिमा बिफा गैजा रोङि बन्द' खालामसै आं बेखौबो मोनबाय इयो दालियाबो माइआबो जाबाय जा मोजां मोनखाबाय आरो नै लोगोफोर बरिया दालिखौहाय सारायाव होनोसै आरोना लखबनानै कुकारावनो बानायनो हायो थेवबो आङो सारायाव होनोसै आरोना कुकारावबो जायोमोन आरोना आङो होखानोसै आं नै नानोसै आरोना ओंखाम जानोसै दालिया गोदौजोब्बाय मोनबाय आरोना लोगोफोर संख्रिल' साखिनायनांसिगौ Dali भाजा साजा एख' बनायला आङो बिनो मोनसेजोंनो जाबाय भाजा साजा बनायबाय थाला दालिजोंनो जाबाय दालियानो गोथाव जादों बोथोरा थान्दा जादों लोगोफोर गुसु गुसु बार बारदों गोजां बोथोर नालाय थान्दा दै गुदुं नांथारगोन लोगोफोर थान्दा बोथोराव दै गुदुं नङाबानो जाथारा ओंख्रियानो लोगोफोर खालामनाङा जोंखौ ना फैबाबो मोनखानायसै मेनला मेनलि जादों औ फै नादों ओंखाम जानोसै फै मारि सब बेमारि दायो थान्दायाव जिखुनु खानु जाखांनानै मुलि जानांगौ दालि रोसि लोंनांगौ लोगोफोर जाखांलायबाय आरोना अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन
बाय बाय लोगोफोर